खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 3 अक्ट'बर 2020 सुनिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर आरो मोजां गाज्रि खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बिपिएफ हान्जानि खुंथायाव थानाय समाव जब कार्डनि रां जाख्ल'नायखौ सिबिआइनि गेजेरजों नायबिजिरनांगौ होननानै इउपिपिएल हान्जानिफ्राय सोमावसारदों। गासै 600 कोटिनिबो बांसिन जब कार्डआव केलेंकारि खालामनाय दायनिगिरिखौ सिबिआइआ थाबैनो नायबिजिरनांगौ होननानैबो दाबि खालामदों। लोगोसे एएसआइ आनजादखौ फैबाय थानाय 22 नभेम्बर खालाराव खुंफुंनाय जासिगोन होननानै स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ मैयाहाय फोसावदों। सोंथि बिलाइआ लिक जानायनि थाखाय आनजादखौ खुंफुंनो हायाखैमोन। सोंथि बिलाइखौ जाय लिक खालामदोंमोन बैसोर दायनिगिरिखौ दा पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दङ। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दासिमबो गासैबो दायनिगिरिखौनो एरेस्ट खालामजोबनो हायाखै। गुबुन फारसेथिं राजस्थाननि सेवाई माधोपुराव सासे सिख्लाखौ बुथारनो नागिरनाय दायाव राजस्थान पुलिसआ गासै 5 जन दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। एरेस्ट खालामजानाय दायनिगिरियाव बिजेपि आरो कंग्रेसनि खामानि मावग्राफोरबो दङ। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बिसोर 5 दुथांफ्रा सासे सिख्लाखौ गाज्रि खामानि मावनानै बुथारनो नागिरदोंमोन, नाथाय सिख्लाया थैयासै। दा बेनि जाहोनावनो बिसोर 5खौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जाबाय। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय एम्स हस्पिटालनि डिरेक्टर डाक्टर रणदीप गुलेरियाया बुंनाय बायदिब्ला कर'ना भाइरासनि मुलिया जोंनि बे हादोराव 2021 मायथाइनि जानुवारि दानाव सफैनो हागौ होननानै बुंदों। 2021 मायथाइनि जानुवारि दानाव सफैनो हागौसो, बे सफैथारगोना रोखा नङा। लोगोसे उत्तर प्रदेशनि हाथरास जिल्लानि सोलिबाय थानाय केसआव लोब्बा थानाय 5 पुलिसफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। 5 पुलिसफोरनि गेजेराव सासे एसपि अफिसारबो दंमोन। हाथरास जिल्लायाव सासे सिख्ला गथ'खौ बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय लोब्बा दंमोन बिसोरो। दा बेनिखायनो बिसोरखौ सासपेन्ड खालामथ'नाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय आसामनि KMSS आफादजों लोगोसे मोन 50टा आफादजों जमा जानानै राजखान्थि हान्जा दाफुंनाय जाबाय आरो बिसोरनि राजखान्थि हान्जानि मुङानो जाहैबाय रायजर दाल एबा RD। बिसोरो मैयाहाय फोसावनाय जादों राजखान्थि हान्जाखौ। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय AAMTA एबा अल आसाम मटर ट्रेन्सपर्ट एस'सिएशनआ 5 अक्ट'बर समबारखालिनिफ्राय साखा बन्द होदों। डिजेल आरो पेट्रलनि बेसेनखौ लानानै बन्द होनाय जादों। नाथाय बन्दखौ माब्ला खुलिगोन बेखौ दासिमबो रोखायै फोरमायनाय जायाखै। माने AAMTA 5 अक्ट'बरनिफ्राय बा समबारखालिनिफ्राय बन्दखौ होबाय, नाथाय माब्ला बन्दआ खुलिगोन बेखौ होनाय जायाखै। जेब्ला होनाय जागोन नोंथांमोननो आङो भिडिअ खालामनानै फोरमायगोन। दासिम जेबो आपडेट गैथ'वा, आपडेट फैथ'नाय जायाखै। लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि डकमका रहिमापुराव दायना सन्देह खालामना बुथारनाय जाथायाव पुलिसफोरा बुंनाय बायदिब्ला बुथारनायनि साननै सिगां गामिनि सासे आइजोआ गोब्राब लोमजानायाव गुवाहाटियाव लांनो गोनां जादोंमोन, नाथाय गुवाहाटियाव लांनानैबो बे आइजोखौ बासायनो हायाखैमोन। बे जाथायखौ लानानैनो गामिनि मानसिफोरा मिटिं खुङो। मिटिं खालामनानै बै 2 सुबुंफोरखौ दायना सन्देह खालामनानै बुथारनाय जादों होननानै पुलिसफोरा खौरांगिरिनि मेलाव फोरमायदों। जोबोर दुखुनांथाव खौरां कार्बि आंलं जिल्लायाव जादों। गुबुन खौराङा जाबाय 1992 मायथाइनि 6 डिसेम्बराव बाबरि मस्जिदखौ बुख्रेबनायाव गोथौयै प्लेन खालामखानायसोमोन आरो बेखौ बिजेपिनि सिनियर लिडार उम्मा भारतीयानो बिबान लादोंमोन होननानै रिटायार मनमोहन सिंह लिबारहान बिथाङा बुंदों। माने बे बाबरि मस्जिद बुख्रेबदोंमोन सिगांहाय 1992 मायथाइयाव। बै बुख्रेबनाय जाथायखौ प्लेन खालामखानायसोमोन होननानै रिटायार मनमोहन सिंह लिबारहाना बुंदों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय महाराष्ट्रनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाफोरखौ नेशनेल कंग्रेस पार्टीनि सुप्रिम' शरद पावारआ सुइसाइड जानाय केसखौ नायबिजिरनानै महाराष्ट्रनि माराठी कमिउनिटिफोरनि थाखाय साख्रिनि बेबस्था लानाय जागोन होननानै बुंदों। मानोना महाराष्ट्रआव गोबां लाइमोनफोरानो साख्रिनि आंखालाव बा खामानि गैयैनि आंखालाव थैगासिनो दङ। दा बेनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों कंग्रेसनि नेशनेल जायबा शरद पावार बिथाङा। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। जोबोर गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।